बरनाय बहरा जाबाय आरो जों दिनै गुवाहाटीयाव प्रग्राम मोनसे दं आरो स्टेट लेभेलनि जोंहा सिलेक्सन जादों बेयाव विनार जादों आरो जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टनिया जादों ओमफ्राय जोंहा स्टेट लेभेलाव दिनै दं आरो बेनिनो जों मोसानो थांनो ओंखारबाय आरो नै पुरा मर्निं पुरा 5टा बाजिनो जोङो सिखारनानै दा थांनो ओंखारबाय आरो जोंहानि बासखौ नेगासिनो आरो पुरा हाय गाइस माबा थांनो ओंखारदो गुवाहाटी थांनि आदा मानो माने मोनसे प्रग्राम दं मोसानो लोगोसे आंनो फैफाबाय दा हेलौ नै मर्निं फैनानै नै बेयो जोंनो मा कम्बल लाना फैदों गोजोननायफ्रा हाय गाइस आसिदों हाय गाइस हेलौ खालि बेराय बांला पेकेट लान्च होदों जोंनो नै मा होदों लारु माथाय दि फिथाइबो होदों नै बेखौ होबाय मोनसे ओमफ्राय लारु जाबाय ओमफ्राय दই তাৰপিছত আপেল थाइसे जाला saya lama kok maaf mama tidak deh ayo gigi mas besi Sintu mama mau teh sama-sama teh apel keren Ustaz sampai teh ayo siang bang bisa sampai urut di baik kampus tuh teh ayo no nih saya no ayo jaluk bari मोनफैबाय जोंहा नै 12 বছর to 18 বছর বয়সৰ লোক নৃত্য প্ৰতিযোগিতা আমি খন্তেক সময়ৰ পিছতে শ্ৰীমন্ত শংকৰদেৱ আন্তৰ্জাতিক প্ৰেক্ষাগৃহ কলাক্ষেত্ৰত অনুষ্ঠিত Singa nih breakfast lunch Kiki bisa apa lagi bazi Tereng finally Hai guys singa nih sana menjabai dana nih Sana ini suruh menggunakan sih. Pani lagi pani bos. Tanya singa sana sih. Korea nih. Mama ini. Good tasty. Just looking like a wow. Sampai जोंहा नै देलायगासिनो मोसानो मोनथ'वाखै आरो एसे आधा केजि होनादो मेकआपफोरखौ एसे मोजां नुनायनि जोंहा जबायबायनानै दं आरो फरायनो मोननानै बेयावनो टाइम पासनो गेलेबाय आरो फाइनालि गाइस जोंनिया बेयाव नै दिनै थांदासि पुरा फट' सेसन सोलिगासिनो बरिं गाइस जोंहा नै हटेलाव दं जालायो मादि हेलौ साव मोजां मारथे पान पिसु आनानै पान लासिल आरो ब्रेकफास्ट की होबो मजानो जोंहा नै गुड नाइट ताते निजाब লাগিব ना যাব লাগিব जों दाना थांनो ओंखारबाय
Story to play Koreano. Nih, mama dongman, jangan rumah. Setelah kelamaan tangna, karena delegasi nih. Cello ready. Before naman rumah, singna. Mana dong sih pemusik show? Kau cat yang kitchen aku lagi nampak. Hey, singna rumah. No, like. Rumah singna pura last teman. 310 number. Di mana? Biru montok mana? Biru montok mana? Belak kabar ada, datang nang terbaik. Muzang aman rumah lain muzang ana ada. Isi. Give it up! Woo! Korea. Oh, no. Kari itu makan dulu. Wah, kari itu. AI মৰম, AI আদৰ, AI শ্ৰদ্ধা, মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া যেতিয়া থাকে তেতিয়া সকলোৰে মন আনন্দত উৎসাহিত হয় কাৰণ তেখেতে প্ৰত্যেকজনৰ কথা চিন্তা কৰে। দ্বিতীয় স্থান লাভ কৰিছে দীক্ষিত মহন্তই গ্ৰুপ চিৰ বিজয়ী হৈছে অঞ্জলি মালিক আৰু বিজয়ী গৰাকীৰ নাম হৈছে নিৰ্মালী দাস আৰু প্ৰথম পুৰস্কাৰটি লাভ কৰিছে যুটীয়াকৈ মানে আমাৰ হাতত আছে দুগৰাকীকৈ বিজয়ী সুকন্যা ৰাভা আৰু ঋষিকেশ শৰ্মা আৰু প্ৰথমটি স্থান লাভ কৰিছে ধীৰা জামচিয়াৰী আৰু তেওঁলোকৰ Dezri hotel onkam jana jobai pias katke dongfaiyo nafa gesaw नै मादि मोनदो प्राइस मोनदो नि Pas mondo setelah happy. Pas mondo जों मोजां मोनदो बरिया स्टेट लेभेलाव मोनबाय ना level berdiri sikin. मादि मोनबाय मोजां मोनदो खिन्थु ओंखाम उखैदोंमोन Enggak ala, soalnya nalang. दाना नै जोंना ओंखाम सफैबाय जाना जबाय जों सिन्टु ओमफ्राय नै मा मोनजाथो Sama jadi pak buah-buahan, alu, dali, soyabean, apam, bilahi. जों मिरामिससो जासिगोन आरो मा बेयाव Ini sombar nasi, syukurbar nih remisnya. Boleh. Yummy. Boriya. Iya, mari. Katawa na? Coba.